बे गासिबो नुनाय गस्ला लंपेन्ट ड्रेसफोरानो गासिबो माने उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनिमोन आरोना। हेलिकप्टार नायग्राफोरनो कमिटिया फैगौ नामा? हस्पिटाल मोखांफ्राव ओरैहाय गिबिया आसनजों थांनानै बाजारफ्राव नागिरसै सान्स नागिरसै बिजों आदथाजों नोंथांमोना नायनो हागोन मानसिफोर हेलिकप्टार नायग्राफोरनो कमिटिया फैगौ नामा? दाबो फैनो हागोन udah manci kau deh kan
आं गिबियावनो आसाम आयेन आफादनि मानिनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सार आं बिथांखौ आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय। এই সময় মই অসম ৰাজ্যিক বিজেপিৰ সন্মানীয় সভাপতি দৰং ওদালগুৰিৰ সন্মানীয় এমপি দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াক আদিৰ মানে অনুৰোধ জনালো। बर' थुनलाइ आफादनि मानबिदार आफादगिरि बिथांखौ खावलायहरबाय। बर'मानि एमएलए भुपेन बर', तामुलपुरनि एमएलए दलेन दैमारि बिथां, रन्जित बसुमतारी बिथां, आरो जायफोर जोंनि एमपिफोर दंफायो आं बिथांमोनखौ हेलिकप्टार नायग्राफोर नै बिसोर गासिबो खियाबो नायदो खाथियाव दं नै फुरा मानसि हेलिकप्टार नायग्राफ्रा नै मिथियाव गैया माखासे खावसेयानो गैखाया दा गासिबो हेलिकप्टार नायग्राजोब गोबां समनिफ्राय जे जोंनि भारत महाभारत बे समनिफ्राय जोंनि बर' हारिया गेदेमा हारि बर' हारिया क्लासिक जुगनिफ्राय ब्रिटिश जुगावबो एबा राजकीय जुगावबो बर'आ गेदेमा नेरसोन दिन्थिबोदों जेरैबो जेरावबो आरो दिनैबो बे सिमांखौनो लाफानानै केंद्रीय गृहमंत्री जिंदाबाद केंद्रीय गृहमंत्री जी जिंदाबाद अमित शाह लॉन्ग लिव अमित शाह लॉन्ग लिव अमित शाह लॉन्ग लिव जय बोराहारिनी
आङो स्ल'गान होनो खावलायबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि long life long मुख्यमंत्री देवगौड़ा धन्यवाद ज्ञापन करेंगे। अब हम प्रस्तुत करेंगे पारंपरिक मोरला नृत्य पार्टी शिखला जिसे रिसेप्शन कमेटी के सदस्य प्रस्तुत करेंगे। पार्टी शिखला मोसानाय को दिन्थिफुंनो थाखाय आङो खावलायहरबाय। लोगोफोर नोंथांमोना नुनाय बे गासिबो गस्ला लंपेन्ट कोट आरो माखासे टपि आरो बे लेखाफोरा गासिबो माने उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गोदो माने गाव गानबोनाय आरो फरायबोनाय आरोना गासिबो गोदो बायखोन्दा लटरी खालि नै फुजि एक्ट्रेसनावबो हाबो फुजि एक्ट्रेसनावबो हाबो नै दखानानो रावनावबो हाबा जास्रा गैया नै